खबर नोंसोरखौ आंनि बड' सेंग्रा इउटिउब चेनेलाव फिन खनसे गासैखौबो बरायहरनाय जाबाय। नोंसोरनि सायाव मोनसे गोदान भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैलायबाय आङो। बे मिउजिक भिडिअनि टाइटेल एबा मुङानो जादों AK-47 जों गावगोन। गोख्रों फाव खालामनाय नुनो मोनगोन लिंसार बसुमतारी, गेमस्रि दैमारि। गोख्रों फाव खालामनाय नुनो मोनगोन बिथांमोनखौ। गासैबो नायनो एक्साइटेड जानानै थादो। बे मिउजिक भिडिअआ रिलिज जानाय उनावनो गोदान मोनसे भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैफिनगोन आङो। सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लोगोसे नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावसिगोन।